भिडिअखौ नायना मादि नांखो लोगोफोरखौ नुनानै दावदै सिखाव दावदै सिखाव बोदै दाउ बिमा खावग्रा bisa jalan bisa ya moko guys Bar bisa tak naik. Hello logofor दिनैनि भिडिअ फरायबाय बेरायदो दिनै मोना लोगोफोरजों so भिडिअखौ मादि नाङो भिडिअखौ मोजां नाङो मोनानि समाव बेरायदों नै लोगोफोरजों नायलांबाय थाबानो जाबाय गैया रेयर केमेरा ब्राइटनेस बारा जायाखै माथो फ्रन्ट केमेरा ब्राइटनेस फैदों लोगोफोरजों दसे ओरैनो कमेडि मोनानि बेरायनायनि भिडिअ स' मोजां नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्टआव होदो मोजां नांदोंबा लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामना हो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो गोदान भिडिअ नायबाय थानो साबस्क्राइब खालामना नटिफिकेसन बेलखौबो प्रेस खालामना हो जाहाथे भिडिअ एगारनाय लोगो लोगो मोनदों नोंथांमोना मोनदों रायगासिनो दखान नेगासिनो दं दखानि फैयाखै पाबजि गेलेनो रिसार्ज गैया लोगोफोरनाव रिसार्ज होनानै पाबजि गेलेनोसै बेन्जामाव गेलेगासिनो दं जोङो बेयाव ना मोनो गेर खोमसि जाबायना नुलाना दा नै नाय लोगोफोर नै फ्रन्ट केमेरायाव नुयो रेयर केमेरायाव ब्राइटनेस फैयाखैलै मोजां नुवाखै रेयर केमेरायाव मा जादोंथाय आइफन लाबायनो नै पार्टिखौनो होआ लाबावो लोगोफोरा एकदम मा बुंनो सेफ्रा गोजा पाबजि गेलेनो लायो लोगोफोरनो माखायाव पार्टि जाहोआ दामि मानसि नै लोगोफोरा आंना बेरायथिंबाय थादो लामा सिख्लाफोर नायदों नै सिख्लाफोरबो गैया लकडाउन जानायनिफ्राय सिख्लाफोरखौ नुवा न'निफ्राय वार्निं फैबाय लोगोहा कल खालामबाय जल्दि Bro, kumpul realize. Hah? Video lu foto sama ya? Caira. Ada. Frog. Injil saper nih kan nek. Belum nggak. Hah? Caira. Ada mungkin apa? Makulan dong.
दिनै रिसार्ज गैला लेट जासिगोन दखानिया उदालगुरि थांगोन थांगोन इटाइनाव दिनैनि भिडिअखौ नायना मादि नांखो लोगोफोरखौ नुनानै दावदै सिखाव बोदै दाउ बिमा खावग्रा bisa jalan bisa moko guys Bar bisa tak naik. buri deh komoditar लोगोफोरा moko buri ज' खोमसि जाबाय भिडिअआ खोमसि जाबाय थादो खोमसि जाबाय बाइक गैया नालाय साइकेलावनो बेरायदो नै देखायगोन ब्रा पार्कखौबो लासै लासै देखायगोन स' लकडाउन जादोंना बेरायनो हायाखै दा अरां रिजार्भआ खाथि जायो स' लकडाउन खुलिबा अरां रिजार्भआव थांसै थांनानै देखायनोसै अरां रिजार्भआव माबायदि हाबगोन ब्रा tiketnya 1300 nih hai 1100 nih single na pura grupo Gari gongseयाव ना गारि गंसे ज' लोगोफोरजों थांसै नै लोगोफोर दङ गारि मा खल्ल' सबा होमबा जाहैगोन आरो माथो ग्रुप 200 जागोन मोनगोन थांनानै बिनिफ्राय अंहालागै फकटियावनो मोनहैगोन दोनथ'बाय लोगोफोर